24 मे रबिबार बे साननि आरो मैयानि गोनां रादाबफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों फोसावनाय जागोन आरो दिनैनि बे रादाबखौ फरायदों आं सुरज सरगियारि। मैया आसामाव गासै 87 कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों आरो दहाय फुङाव थामहिनबा बे भिडिअखौ बानायनायसिम आसामाव गासै 4 पजिटिभ केस मोनफिननाय जादों आरो बे 4आ जाबाय चिरां डिस्ट्रिक्टनि 2 आरो तेजपुर क्वारन्टाइन सेन्टारनि 2 पजिटिभ केस मोननाय जादों आरो बे हिसाबै आसामनि टोटेल पजिटिभ केसखौ नायोब्ला आसामाव गासै 350 जाहैबाय आरो बेनि मादाव बारग'नायनि अनजिमा गासै 57 जाबाय आरो एक्टिभ केसआव दङ गासै 286 आरो थैनायनि अनजिमा गासै 4 जाबाय आरो माइग्रेटेडनि अनजिमाया गासै 3 जाबाय। गुबुन फारसेथिं जायफोर फरायसा बिथांमोना एबा केन्डिडेटफोरा टेट आनजादाव क्वालिफाइ जादोंमोन बिथांमोननि थाखाय बे भिडिअनि गेजेरजों मोनसे मोजां खौरां फोसावनो नागिरदों आरो गासै आसामनि सा 9635 टेट उथ्रिसारनाय फोरोंगिरिफोरखौ लकडाउन जोबनायनि उनावनो एलपि आरो एमइ फरायसालिफोराव थिसनगोन होननानै डिपार्टमेन्ट अफ एलिमेन्टारि एडुकेसन कमिशनार एन्ड सेक्रेटारि प्रीतम शइकिया फोरमायदों आरो बिथाङा फोरमायबावदों दि बिटिएडिनि 2 जिल्ला आरो डिमा हासाव, सोनाब कार्बि आंलं आरो कार्बि आंलंनि अनगायै गुबुन आसामनि डिस्ट्रिक्टफोराव बे 9635 फोरोंगिरिफोरखौ थिसननाय जागोन आरो बे बिटिएडि आरो कार्बि आंलं बायदि डिस्ट्रिक्टफोरखौ बेफोरनि अट'नमास काउन्सिला थिसननाय जागोन होननानै फोरमायदों। आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों दि आसामाव दासान्दि गोबां अनजिमायाव कभिड-19 केसेस बांबोगासिनो दङ आरो बेखौ लानानै आसामनि सावस्रि मन्थ्रिया गिखांनाय फैदों आरो बिथाङा फोरमायदों दि आसामाव कभिड-19निफ्राय दासान्दि रैखाथि होनाया गोब्राब जानानै फैबाय आरो बे कभिड-19 केसेस बांबोनायनि मेइन जाहोनानो जाबाय गोबां मानसिफ्रा ट्राक्स आरो बासफोराव फैनाय समाव ससियेल डिस्टेन्सिंखौ फालियाखै आरो बेनि थाखायनो आसामनि कर'ना केसेसआ बांबोगासिनो दङ होननानै बिथां सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर शर्माया फोरमायबावदों। गुबुन फारसेथिं मणिपुराव मैया सासे कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों आरो बे हिसाबै मणिपुरनि गासै टोटेल केसआ जाहैबाय 27 आरो दासिम एक्टिभ केसआव दङ गासै 25 आरो थैनायनि अनजिमाया गासै 2। गुबुन फारसेथिं सिक्किमाव सासे गोदान कभिड-19 केस मोननाय जादों आरो बेवहाय सासे मानसिनि देहायाव कभिड-19 केस मोननाय जादों आरो बे मानसिया चेन्नाइनिफ्राय फैदोंमोन आरो बेनि देहायाव दा कभिड-19 केस मोननाय जादों आरो बे हिसाबै सिक्किमा दानो फार्स्ट जानाय कभिड-19 केस मोननाय जादों। आसामाव थांनाय 16 मेनिफ्राय आसामनि दाब जायगाफोराव गोबां अखा हागासिनो दङ आरो अखा हानानै गोबां जायगाफोरखौ लोमसावनायखौ नुनो मोनदों। बे हिसाबै गोबां अखा हानायनि जाउनाव बुरलुंबुथुर दैमानि दैयाबो बांबोनो हमदों। फ्राय 2-3 घन्टानि गेजेराव बुरलुंबुथुरनि दैया 1 निफ्राय 2 सेन्टिमिटार बांबोगासिनो दङ होननानै सेन्ट्रेल वाटार कमिशना बुंदों आरो जुदि बेबायदि सानफा एफा जुदि अखा हाबाय थायोब्ला आसामाव दैबानाया बावैसो समनि गेजेराव रोखा जागोन होननानै फोरमायबावदों। आम्फान बारहुंखाया वेस्ट बेंगलखौ गोबां खहा खालामबाय आरो वेस्ट बेंगलनि चिफ मिनिस्टार ममता बेनार्जीआ फोरमायदों दि वेस्ट बेंगलखौ आम्फान बारहुंखाया फोजोबस्रांबाय। वेस्ट बेंगलनि फ्राय रास्ता, न' बां, गोबां दालां, न', इलेक्ट्रिसिटि बायदिफोरखौ गोबां खहा खालामदों होननानै बिथां चिफ मिनिस्टारा फोरमायबावदों आरो बिथां CMआ फोरमायनाय बायदिब्ला वेस्ट बेंगलआ गासै 1 लाख कौटि लस जाबाय होननानै बिथाङा फोरमायदों आरो बिथाङा फोरमायबावदों दि कर'ना भाइरासनि समावबो बेबायदि लस जायाखै होनना बिथाङा फोरमायबावदों। मख'नो गोनां दि बे आम्फान बारहुंखा गाग्लोबजानानै वेस्ट बेंगलाव गासै 86 थैबाय होननानै फोरमायदों। गुबुन फारसेथिं एइम्सनि सासे सिनियर डक्टर मुङा बेनि जितेन्द्र नाथ पान्डे बिथाङा कभिड-19 जों गाग्लोबजानानै थैबाय आरो बिथांनि बैसोआ 78 बोसोरमोन। बिथाङा प्रिमियार हस्पिटालनि पुलमन'ल'जी डिपार्टमेन्टनि डाइरेक्टरमोन। गुबुन फारसेथिं लकडाउननि समावबो भारतनि कभिड-19 केसेसआ गोबां इनक्रिज जागासिनो दङ आरो बे हिसाबै दासिम भारतनि कभिड-19
नि स्टेटासखौ नायोब्ला गासै भारतआव दासिम टटेल केसा जाहैबाय 1,33,423 आरो बेनि मादाव थैनायनि अनजिमाया 3,868 जाबाय आरो बारग'नायनि अनजिमाया गासै 54,385 जाबाय। गुबुन फारसेथिं मुसलमानफोरनि मोनसे गिदिर फोरबो बे जाबाय ईद उल फितर। बे ईद उल फितरा गाबोन 25 मनडे थामहिनबा समबार खालि जागोन आरो बे हिसाबै बिथांमोना न'आव थानानैनो गावबा गावनि बे गिदिर फोरबोखौ फालिगोन होननानै फोरमायदों। नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों जेसेबां रादाबफोर फोसावबाय थारै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे जों फोसावनाय गोदान गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगाङाव मोननो हायो। उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों।